जोंनिया दा फुंबिलि सोलोंसालिनि जिहेतु 25 बोसोर बारलांबाय बे 25 बोसोर बारनायाव जोङो दा सिलभार जुबलि फालिनो थांगासिनो दङ। बेवहाय जोङो जोंनि सिलभार जुबलिखौ मोजाङै एकदम गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो क्लासखौनो मोसानाय मेथाइ खननाय बायदिसिनायाव जों बाहागो लानो थाखाय दिनै जों रिहार्सेल खालामगासिनो दङ। गाहाय आलासि महरै जोंहा गोबां दङ। जोंना बिस्वजित दङ, बारग' शिब दङ, बिटिसिनि ओमफ्राय जोंनिया जलेन दैमारि दङ MLA। बेनिफ्राय जोंनिया आलासि महरै थि बुंथिगिरि आलासि महरै जोंनिया दङ जोंनिया तेजपुर इउनिभारसिटिनि जोंसार बर' उदालगुरिनिबो दङ आरो साबायखर होनांगोन बिथांनि हान्जाखौ जोंनि सेल्फि पइन्टखौ बिथांमोना लादों माबाखौ आरो बिबानखौ। खुलुमबाय लोगोफोर, फै जों बयबो बर' हारि जौगानाय खामानि मावलांनि। आं दिनै दंफैयो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारगुसियाव गंसे फरायसालियाव। फरायसालिनि मुङानो जाबाय फुंबिलि सोलोंसालि दारगुसि। दा बेयाव मोनसे रुफालि मायथाइ जानो थांबाय दोङो। दा रुफालि मायथाइ जानो थांनायनि बिथिङै जों एसे मिथिनि। आंनिनो टीमनि मेनेजार बाबु दोङो, मेनेजार बाबु बिक्रमा दा इनि सायाव फोरमायगोन। बेहाय नाम लिरनाय दं जाय बे फरायसालिनि मुं बुंनो थांबाथाय फुंबिलि सोलोंसालि दारगुसि, जाय दोङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारगुसि जायगायाव। दा बुंनो थांब्लाथाय फैगौ जानुवारि 9 बेनिनो 2022 मायथाइ सानखालि जोंना बे फुंबिलि सोलोंसालि दारगुसिया 25 बोसोर जानो थांगासिनो, जेराव बेहाय सिलभार जुबलि एबा रुफालि मायथाइ फोरबो फालिथाय जानो थांगासिनो, जायनि जाहोनाव गोबां बेहाय थागथियारि सोलिगासिनो। जेरैबायदि बुंनो थांबाथाय फरायसाफोरनि मोसानाय मुसुरनाय लोगोसे खायसे डिजाइन एबा स्टाइल बानायनाय जायखिजाया खामानि सोलिगासिनो। दा बेहाय बुंनो थांब्लाथाय खोनानो मोन्दों गोबां आलासिबो फैगोन, जायखौ जोङो सासे मेमनिफ्राय मोनथिनो मोनगोन। दा फै गासैबो बा मेमनिफ्राय मिथिहैनि। दा बिथिंजाय दोङो जोंना सोलिगासिनो मोसानाय मुसुरनाय माबा माबि बुंनो थांब्लाथाय जोंना दिन्थिगासिनो। ओमफ्राय बिथिंजाय जाय मोसानायखौ लिड खालामदों एबा मेम सासे दङ लिड खालामग्रा, दा बिथांनियाव जोङो मोननैसो एबा फंनैसो कुइसन सोंनो नागिरदों एबा सोंथि सोंनो नागिरदों। दा बिथाङा एन्सार होयोना होया नायनोसै। दा मेम, नोंथांनि मथेबा दा जि सोलोंगासिनो नर्मेलि माब्ला मोसानाय जागोन बेफोरो? बे मोसानाया जोंनिया दा फुंबिलि सोलोंसालिनि जिहेतु 25 बोसोर बारलांबाय बे 25 बोसोर बारनायाव जोङो दा सिलभार जुबलि फालिनो थांगासिनो दङ। बेवहाय जोङो जोंनि सिलभार जुबलिखौ मोजाङै एकदम गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो क्लासखौनो मोसानाय मेथाइ खननाय बायदिसिनायाव जों बाहागो लानो थाखाय दिनै जों रिहार्सेल खालामगासिनो दङ। ओमफ्राय नर्मेलि खुंनायाथ' फुंबिलि सोलोंसालि बेवहाय दङ, ओमफ्राय खुंनायानियाव जागोन नामा? खुंनाया नैबे फिल्डआवनो जागोन। फिल्डआवनो जागोन आरो जाहोनायफोरखौ जोंहाय लागोन भितराव जोंनियाव रुमाव। दा जि ओरैनो सोलिगासिनो माब्ला जागोन थारमाने बेयो दिनैनि जिथु मोसानाया 8 तारिखआव जागोन आरो अपेन मिटिं खालि जोङो हानजा मेथाइ लादों। बे हानजा मेथाइआबो जोंनिया अलरेडि क्लियार जानानै दङ आरो जोङो डेटआ माब्ला? डेटआ जानुवारिनि 8 आरो 9 खालि अपेन मिटिं। दा बेहाय माने बुंनो थांबाथाय सिलभार जुबलि आरोना, जायनि जाहोनाव बिदि कालसारेल प्रग्राम माबा लानाय जादों बुंनो थांबाथाय। ओमफ्राय नर्मेलि बुंनो थांबाथाय आलासिफोर माखौबा लिंनाय? आलासि लिंदों। माबायाव 8 तारिखआव थागोन जोंनि आलासि स्पिकार जोंनि आसामनि बिस्वजित दैमारि सार थागोन, जलेन दैमारि सार थागोन आरो उदालगुरि कलेजनि सासे मेम थाबावगोन, आं मुंखौ एसे बावगारबाय आं। आरो 9 तारिखआव थागोन जोंनिया बयजोंबो मोनथिजानाय मोजां बिबुंथिगिरि तेजपुर इउनिभारसिटिनि जोंसार ब्रह्म सार, बिथाङा थागोन। जोबोर मेहेरगोनां जागोन होननानै आं सानदों आरो माने। बिथांनिसिम गोजोननाय थाबाय। दा बिथिंजाय जोंनिया सोलिगासिनो मोसानाय, दा बेसे बेसे क्लासनि दङ बेवहाय? बेयाव दा मोसाबाय थानायाव दङ क्लास 8, 6 आरो 9 आरो जोंनिया जितु LKG निफ्रायनो 10 दङ ना, 10खौ जों देग्लाय लाथ'ला मोसानायाव। मानो होनना बुङोब्ला मेट्रिकआ जोंनिया नै 10 फेब्रुवारिनिफ्रायनो नालाय, जोङो LKG निफ्राय आप टु 9 मोनफ्रोमबो क्लासखौ जों बयस गार्लस लानाय जादों आरो। जाहाथे गासैबो नुयो आरोना, गासैबो नुयो। आरो मोनसे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावनाबो गोग्गाथावना थारैनो मोजाङानो। दा बिथिंजाय नोंथांमोना नुनो मोनदों गथ'फोरा नायगासिनो, गोबां नायगासिनो जोंखौ। माबायदि नांदों नायनानै?
Mabaयदि नांदोंमोन नायना? मोजां मोनदो मोजां मोनदो। आब'मोना मोजां मोसायाखै? मोसादो मोजां मोसादो? अ नोंसोर मोसागोन मोसाया? मोसागोन नोंसोर मोसागोन? अ दे। दायो नायगोन दे नोंसोरनि मोसानायखौ। हा? नों मोसागोन मोसाया? मोसानायदों मोसानायदो बिथांमोना मोसागोन दा गोबां एक्साइटेड गथ'फोरा एकदम खारथिंगासिनो एकदम बुंनो थांबाथाय गासैयावबो मोजां नायनो थांबाथाय गोबां माने एक्साइटेड जाना दङ आरो गथ'फोरा बुंनो थांबाथाय दा नोंथांमोना गासैबो नायलांबाय थादो जों मा खालामो मा खालामा दे लेखांगासिनो जागासिनो जों रेडि जागासिनो आं तामाम आंनि टीम इति एखे ज' दोङो जोंना मेनेजार बाबुआ जागासिनो लोगो नांनानै बिथिं दा जों मिथिनोसै खामानि बेसेबां मा आगबारिखो जोंना मेनेजार बाबुआ दिन्थिनो होगोन 25 इयार जागोन बे स्कुला जायनि जाहोनाव सिलभार जुबलि फालिनाय जागोन ओमफ्राय बुंनो थाङोबाथ' मिथिं एसे हा गारना दोननाय दंमोन आगोलावनो जायखौ जोंखौ थिनदों जे माबा मोनसे बेहाय डिजाइन एबा माबाफोर होनो हागोन नामा जोंखौ नैयाव जेरैबायदि गोजौ नुनो मोनदों बे हाखौ बेनि थाखाय जोङो मा खालामदों नैयाव पाहार मोनसे बानायगोन एबा पाहार डिजाइन होगोन जेराव पाहार होननायजों लोगोसे जोङो इयाव पाहाराव एबा हिल्सआव माबा मोनसे खायसे माबा माबि जेरैबायदि लामा खायसे दै बोहैनाय एबा खायसे माबा माबि थायो जेराव जायखौ जों जेसे हायो एसे जोङो डिजाइन होनो सानगासिनो बेनिफ्राय जागायगोन बेनिफ्राय जागायनानै बिथिंजाय इयाव लासै जागोन ओमफ्राय जोङो जेसे हायो जोंनि ग्रुपआ ट्राइ खालामगासिनो जोङो जेसे हायो एसे मोजां खालामनो ट्राइ खालामगासिनो जोङो समजों लोगोसे मोनसे एड खालामबाय थागोन जेराव जोङो सानो जि उनावहाय लासै जों माबा मोनसे मोजां महर होनो हागोन जों बेखौ सानो दा जोंनाव दंखायो खायसे डिजाइन दंखायो होमबाबो बेजों जानाय नङा जेसे हायो जों एसे एड खालामबाय थागोन बिथिंजाय जोंनि बे फुंबिलि सोलोंसालि दारखुसिनिनो गाहाय फोरोंगिरि एबा प्रिन्सिपाल दङ ओमफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा मिथिना लानि रुफालि मायथाइ फोरबो फालिथायनि सायाव नोंथाङा माबायदि नांदों थारमाने जे फैगासिनो 25 बोसोर फालिथाय एबा रुफालि मायथाइ फोरबो फालिथाय फैगासिनो दा नोंथाङा माबायदि नांगासिनो दं खुलुमबाय बे जोंनि जा फुंबिलि सोलोंसालि बियो 2001 मायथाइयाव गायसननानै दिनै 2026 मायथाइयावहाय जोंनिया सिलभार जुबलि बे जानो थांगासिनो दङ दा बिनि थाखाय जोङो प्रिपेरेसना जोंनिया सोलिगासिनो दङ मथा मथि अलमस्ट जोंनिया 50% प्रिपेरेसना जाना थांबाय जाबाय थादो ओमफ्राय आद्राया सफैनायजों लोगोसे जागोन दा जोङो बेहाय जोङो जोंनि जा सिलभार जुबलि बेहाय जोङो गासै बारग' फरायसा आरो प्रेजेन्ट फरायसा बारग' फोरोंगिरि आरो प्रेजेन्ट फोरोंगिरि गासैखौबो जोङो लिंहरनाय जागोन बा नोंथांमोननि जा चेनेल बेनि गेजेरजों आङो इनभाइट खालामहरबाय जोङो जिहेथु बे फरायसालियाव जों हाबनाया बारा गोबावबो जासोआखै आं दा बे आंनि सिगांबो गोदो गोबां फोरोंगिरिबो दङमोन आरो फरायसाफोरबो दङमोन हयथ' आं सोरबा फरायसाफोरखौ बावसननानैबो एबा फोरोंगिरिफोरखौबो सोरबा बावसननानै लिंहरफ्लाङाखैब्लाबो गाज्रि मोनालाबासिनो दान्दिसे सम बै सानखालि फैनानै जोंनि जा हाबाफारि बेखौ जाहाथे जाफुंसार होनायाव हेफाजाब खालामो आं बेखौ गासै बारग' फोरोंगिरि आरो बारग' फरायसा बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरो गासै माब्ला खुंनाय जागोन बियो जोंनिया बेयो साना 8 आरो 9 जानुवारियाव जोंनिया 9 जानुवारि खालि बे स्कुलनि जा फाउन्डेसन दे बेबो दङ थ' बेजों लोब्बा लाखिनानैनो जोङो बेखौ लानाय जादों आरो बे सानखालि जोंहा 8 जानुवारि खालि जोंहा बान्था राननायबो हाबाफारि दङ आरो बे सानखालिनो जोंहा गाहाय आलासि महरै सोरबाफोर दंला गाहाय आलासि महरै जोंहा गोबां दङ जोंहाथ' पलिटिसियानफोरनि गोबांबो दंखायो आङो दा बेयाव लिस्टखौ आङो लाना बुंनांगौमोन जोंनिया बिस्वजित दङ बारग' शिब दङ बिटिसिनि ओमफ्राय जोंनिया जलेन दैमारि दङ MLA बेनिफ्राय जोंनिया
आलासि महरै थि बुंथिगिरि आलासि महरै जोंनिया दङ जोंनिया तेजपुर इउनिभारसिटिनि जोंसार बर' दङ बेबायदिनो दङ जोंनिया गोबां दङ ओमफ्राय आरो उदालगुरिनिबो दङ कलेजनि एस'सियेट प्रफेसार बेबायदिनो जोङो गोबां मेहेरगोनां माने खालामनो जों सानदों बेहाय गासैनिबो माने माबा नांगोन मदद नांगोन दा बुंनो थांब्लाथाय बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांबाय सारा जिखिनि जोंनो फोरमायखो बेखिनिखौ जों बरियानो ससियेल मिडिया गासिगोन सारखौ साबायखर होदों बिथाङा गेटखौ डेक'रेसन खालामना होनायनि दायित्वखौ लादों आरो साबायखर होनांगोन बिथांनि हान्जाखौ जोंनि सेल्फि पइन्टखौ बिथांमोना लादों माबाखौ आरो बिबानखौ साबायखर होदों जाहाथे जोंनि बारग' फरायसा आरो प्रेजेन्ट फरायसाफ्रा मोनसे मेम'रेबोल लाखिलांनो हायो बेखौ बिथा खालामनानै आरो बेखौ फोरमायनाय जाबाय लोगोसे आंनि जा बुंनांगौ निजा मोगा मोगिखौ फोजोबबाय गोजोन्थों जाबाय